लोगोफोर मोनसे सोमोनांथाव एबा गोग्गाथाव बाथ्रा दा जों नुनो मोननाय जादों सासे जोंनि बर'फोरनि गेजेरावनो सासे सोमोनांथाव आरो गोग्गाथाव लाबोनो हानाय सासे बिनानाव जायखौ थरायना जानमणि ब्रह्म होननानै मिथिनाय जादों। दा बिथांनिनो सायाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथा सावरायनो नागिरदों। दा बाहाय फैदो फारि फारियै नायना लादिनि थरायना जानमणि ब्रह्मनि गिबियावनो नोंथांमोनहा सिनायथिखौ लाग्रोबानो जाबाय। बिथाङा फानिजानि गामिनि डिस्ट्रिक्ट क'क्राझार पस्ट अफिसा भुमखा नियार गसाइगाव। दा बिथांनि जायनाखि एक्ट एबा बिथांनि जायनाखि रोंगौथि बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जानो हागौ। बर'नि गेजेराव बिथाङानो फार्स्ट जानो हागौ। नाथाय गोबां स्पर्ट्समेन जोंनि वर्ल्डआव बेबायदि दंखायो आरो बेबायदिखौ फोरोंथाइ होग्राबो जोंनाव दंखायो। नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव नुनो मोननाय जायाखैमोन आरो बेखौ बिथांनि खुगानिफ्राय इन्टारभिउ लानाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदियै बिथाङा जेबो फोरोंथाइ मोनाखै गाव हारसिंनो रोंदों होनदों। बिथांनिफ्राय आरोबाव बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोर गोग्गाथावबाव। दा फैदो मा रोंगौ बिथाङा बेखौ खुगाजों बुङालासे नोंथांमोना सावगारियाव नायनानैनो हमनो हागोन मा रोंगौ बिथाङा। बिनिनो मोननैसो सावगारि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होगासिनो दङ। दा बेफोर सावगारिफोरखौ नुयोबा नोंथांमोनहाबो सोमोनांदों जानो हागौ एबा बिथांनि थाखाय गोग्गाथाव मोनदों जानो हागौ। दा फैदो बुंनो गोनां बाथ्राया मा। दा न'खरनि जेनाखि हाल-साल एबा थासारि बेखौ नोजोर बोनानै जों बुंनो हागोन जे बिथाङा जेखौ सानदों एबा जेखौ थांखि लादों बेखिनिसिम सौहैजोबनायाव गाव हारसिङै सौहैयाबो जानो हागौ। दा बेखायनो जायहा जेराव चान्स मोनदों जा एसे हागौ दा बेफोरबादियै जोङो जोंनि गेजेरावनो गावजों गाव खाबु होलायनाय एबा मदद खालामलायोबा मोजां। बेखौनो रिकुवेस्ट खालामहरनाय जादों नोंथांमोननिसिमबो। जायखिजाया बिथिङैनो फाइनान्सियेलानो जा बबेबा मोनसे हेल्पआनो जा इडुकेसन सेक्टरानो जा गासैबो बिथिङाव बिथांनि गाहामनि थाखाय एबा बिथांनि गोजौ थाखोआव थांनायनि थाखाय जाय जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानियाव फैगोन। दा बेनि थाखाय जाय जेरै हागौ एरै मदद खालामनाया मोजां। दा बेनिनो गेजेराव आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जों नुनो मोननाय जादों। बाहाय नुनाया जादों जे बिटिसिनि दानि जेनाखि चिफ एबा प्रमद बर' बिथाङा बिथांखौ आखायाव लागोन होननानै थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो फेसबुकआव पस्ट होदों बिथाङा। नोंथांमोननोबो बेखौ स्क्रिनशट देखायनानै होदों जेराव बुंदों बिथाङा आंनि फिसाजों समान बैसोनि थरायना जानमणि ब्रह्मनि रोंगौथिखौ नुनानै गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे देरनानै सासे गेदेर डक्टर जानो थांखि लानायखौ मिथिना आं जोबोर गोजोननाय मोनदों। बिटिसि सरकारा नोंनि सायाव थाबैनो नोजोर लाखिगोन। सोलोंथाइ लानाय आरो गावनि रोंगौथिखौ जेब्लाबो जौगासार खालामनो हानाय बायदि मदद खालामनो थांखि लागोन। दा बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे हाबाखौ जुदि मावमारोबा बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जानानै फैगोन आरो बिथांखौ जोङो साबायखर बावनो नांगोन। आरो बिनि अनगायैबो आं गोबाङानो बिथांनि थाखाय हेल्प खालामनो हानांगोन। दा बेखौनो आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।